हाय लोगोफोर गुड इभिनिं गाज्रि दामोन दे भिडिअ खेबनायखौ उन्दैफोरखौ जास्ट इन्ट्रेस्ट खालामनो थाखाय इन्ट्रेस्टआव दोननो थाखाय एसेब्लाबो फुर्ति मोननायनि थाखायसो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों नोंथांमोना आंखौ गोरोन्थि साननो नाङा मानि एक्टिं जादों बिलाय मा गाज्रि फाजि होननानै साननो नाङा आंनि बिनानावफोर बिसोरो आंनि बिनानाव दुइसिन बियो मादैनि फिसाजो नैबेयो गेजेर जावनथावथाव खालि आंनि बिनानाव सनाया मोसादों नै खानाय लोबदोंमोन आरोना खानाया रानाखै आंना बारजों फोरानबाय दिनै जा बार बारखादों बियो बाजैनि फिसाजो बैहा बाजैनि फिसाला नैबेया जोंनि नानि आगै सना नैबेहाबो बिब' देरसिन नैबेया गेजेर नैबेहा दुइसिन मादैनि फिसाजो गोजा बिसोर साथामबो मा खालामबाय थानो आरोना न'आव ओंखायनो एसे लामायाव ओंखारबोबाय बेरायनो खुन्थाइ नारा बिफांनो बियो ओंख्रिबो जाजायो आंथ' मोनथिफेरबावाखैमोन माबायदि ओंख्रि जाजालायनाय बियो दिनैसो फार्स्ट टाइम खोनाफेरदों आङो बिदि ओंख्रि जाफेरजायो होननानै मालाय फाजाबो जायो नो नाफोरजों गोथावबो जायो होनलायदों नाथाय आं मोनथियामोन आरोना दिनैसो मोनथिबाय आङो नै लामायावनो दङ बेबो बिफाङा मोजां जाखादों नै बेलासिनि नुथाया दिनैहाय आयौ गोसोखौनो बोनो हाखायो नायलाय बेसेबां दङ जोङो जेव जेव बे बाजैनि फिसाजो फिसाला बैसोर साथामा नैबे उन्दैजों नैबेसोरो मादैनि फिसाजो बैसोर सानैया गोबानाय ओमफ्राय नैबे उन्दै गोजा गाननाय उन्दैया बाजैनि फिसाजोबाव आरोना बिसोरबो नायलाय लकडाउन जानायनिफ्रायनो गैया मानसिफ्रा लामायाव सासेबो मानसिखौ नुवा बयबो गिहाबनानै दंथारो आरो गिखानांगोनबो जोंबो खाथिनि लामायावसो थाफैदों आरोना न' खाथिनि लामायावसो रावबो गैया ओरैजायबो नाय रावबो सासेबो गैया एन्दा बिफां बियो बिलाइआ बिनि आथाया माबा बार सुनानै माबा गांगा थफा बायदि बिरहोनो हायो आरो सुगासिनो उन्दैफ्रा बेखौबा जा फुरथि जागासिनो दा बिसोरो दा आंनि मबाइलाव भिडिअआव गावसोरखौ नुबा जि खुसि जाबावसैब्रा बिसोरो ओंखायनो आंबो उन्दैफोरजों जा इन्टारेस्टआव आरोना